चस्माखौ गानाबाथाय मेगनाव माने गुसु गुसु जानो गैया Torana gano ben nih terna. Hatron dusong, dengar dusong. Beri menega kena nih. Hidmen deh. Betan nih jeng tang neng karlebay. Ebar direct buat cuman ini nanti naik dia lagi ber. Ibu mah kak tosong video ketika biarnya mama lagi menbedemen. Tamami gitu. Dari par dia, ini sengkak kena ikut siapa par lah dia. Tapi lengan lagi sengkak lah tenggur ya, dia sengkak lah tenggur ya, ini. Hey guys, welcome back to my and महिला YouTube चैनल। आप लोगों को हमारे YouTube चैनल में स्वागत करती हूँ फिर से। अभी हम वापस आ चुका है। अभी हम घर पर जाने वाला था, बीच में होटल में लड़ाई हो गया पति जी से। माने इजों आंहा नांलायनाय जाबाय आरोना, मानो होनबा इयो दाबसे जायगायाव थांनो नागिरदोंमोन। ओरैबादि डेन्जारेस, माने आङो इउटुबाव सार्च खालामनानै नायदोंमोन आरो बे जायगाखौ, नावकालिकाय होननाय। इ जायगायाव थांनो मोनिनि ओरैबादि नांलायबाय इयो आंजों। ओमफ्राय आं माने आत्मा सात्मा नुजोबदो आरोना इयाव। माने माबा मोनसे घटनानि थाखायसो थानाय बे जायगाया फेमास जानाय, नङाबाथ' दैमा वाटारफल बोहैनायल'सो। ओमफ्राय ना बे जाथायखौ आङो दायो खोन्थागोन लोगोफोर। ओमफ्राय ना आं गिनानै थाङासै आरो। आंना भाबा मामोन नावकालिकायाव गाहायखिजा थांनानै एकदमबारे टपनिफ्राय नायहैनायमोन, ट्रेकिं खालामनानै टपनिफ्राय नायहैनायमोन, ओरै गरंसिंजों हाबलायनानै ओरै ओंखारहैलायनाय। ओमफ्राय ना डेन्जारासाथ' डेन्जारासानोखा। ओमफ्राय ना आंबो थांनो लुगैदोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय माने ओरैबादि गिदों आङो, माने बोरैबा आत्मा जायगा थांबाथां बेयाव मानसि बारनानै थैनानैसो बे जायगानि नामा फेमास जानानै थालांदों। इयाव थांनो लुगैयो मानसि गाहामा। ओमफ्राय आङो गोजांनायजोंनो बारा होननो हायाखै। ओमफ्राय ना आङो दा इखौ गोजोन होनो थाखाय नावआवनो गाखोनोसै आरोना। दिनै अबे नावाबो जाखारखो आवबो थांखा। दाखालि नायलांनाय जायगाया नै इयावनो थांनोसै आरोना, नावखौनो गाखोहैनोसै जोङो। नायनि मा मा दं इयाव। बोनाय मा नाम बायो नामा। दायो जोङो उमियाम लेक होननायाव थादों आरोना। आन्दायनायल' जोंनिया खदाय मेप नायनानै फैनायनि खोथा, ओंखायनो आन्दायलायलाङो आरो। फाइनालि मोनबाय जोङो। हाबफैबाय जोङो दायो। गाखोनो मोनगोन ना मोना जाखो? गाखोथारनांसिगोन, इयो लास्ट ट्रिप नालाय। गाङाथ' पारो आंनि। चलते हैं। तामान मानसि लोगोफोर इयावबो नै बेसेबांबा बेरायनो फैयो। जोंसो बेरायनो फैया, जोंसो एबारसो बेरायनो फैदो। बेरायनो फैबाय, ओंखाम जाखाना फैनानै माबा खिनोसो ओंखारबायनो जाल्ला। थट ओमफ्राय खिनोबो फैसा आलायलांगोन खोमा दा। फैसासो होनांगौबा होनाङा जाबाय। ओइनो गेटआवनो एन्ट्रिमेन्ट जाल्लासो जागोन ना बेथो जानायल'। ओमफ्राय खिनोसो ओंखारबाय। बेसेबा मेंबाय लोगोफोर, बापरे बाप। आं हाथ्रा इफोरबायदि ट्रेभेलिं खालामनो। मालायफोरा माबोरै हायो। गोसोआथ' जेरावबो थांगोन, गासैयावबो थांजोबगोन, ओमफ्राय माने आंना देहायानो हाया। ओमफ्राय नाङा होननानै खिथाहरदों, माने फैसा नाङा खोमा खिनायाव। ओमफ्राय गोजोनबाय आरो इयो, नङाबा 50 थाखासो होनांगोन होननानै दुखु जादोंमोन। बेलेग जायगायावथ' थांनो मोनासै, खिन्थु इयाव गाखोनानै थांथारगोन आरो आङो। माने हदाय डेन्जारासावल'। डेन्जारेसावसो एक्सपिरियेन्स लानांगौ मानसिया। नङाबा दा नोङो नै गोजौनिफ्राय रिभिउ खिनिखौ नाहरनायल'बाथाय बोरै जानो। दा जों इयाव भिउखौल' नायनो थाङा, नाव जावहैगोन जों इयाव, मिथिबाय। नाव जावनानैसो नोङो इन्टारेस्टखौ मोनगोन। दा नोङो ओरैनो नाहरनानै थाबाथाय मैयायो माबायाव लाइट लुमाव मानो एख' इन्टारेस्ट मोनासै। इयाव एख' डेन्जार गैयाना। नोङो जनानै नायबाय थानांगौबा बोरै जानो। बिदिबा एख' खद गैया, जनानै जुदि भिउखौल' नायबाय थानांगौबा एख' खद गैया। इयाव माबा मोनसे डेन्जारेस जानांगोन, हयथ' नङाबा ससेयाव ट्रेकिं थानांगोन। ट्रेकिंफोरा बेलेग डिजाइननि जानांगोन, मिथिबाय।
होमबासो माने फिलिंसखौ फैयो लोगोफोर मालायफोरा जावगासिनो नै हात्रा दा जोंबो बेखौनो मावनो थांगासिनो माबायदि मोनो माने ट्राय नायनो लुगैदों आरो आङो बिराद स्पिडाव सालायोना दाथ'ना माबायदि जागोन नोंनिबा दैयाव बेलथायलांबालाय रिल्स बानायदों मालाय थरना नुवाखैनो हारसिं दोनखायो इलाय सोरबा सोरबा बाइक लाबोदों सं माथो न' एन्ट्रि होनानै दैयावलाय जोंखौलाय नै फै माबार आथुर जाबाय आं बबेबा टिकेट लालायनांगौ नामा लालायलाय इयावनो होखाबायानो सं है दि टिकेटआ जायाखै मा नावनिया बेलेग जायो खोमा आंनिया बेलेग बायगोन आरो मालाय थिगासेयावबा बेसे बाल ओइनो नै मा 500 जाया फै 100थ' नोंनो थिखांखाया नाय अरिया साफा दोर फाखोसो ओरै गिदिंना लानानै आनडिसिप्लिन लामाखौ ओरै फैबाय नै एखैजा आरो माबानोसैलै मालाय जाखायो नामा जोंनिया नैयाव नै गाखोनायनि आथुर एखैजा ओरै नै बा एखैजा आरो फाखोसो गिदिंबानो जागोनथ' नै लोगोफोर नाय थरनाया मालाय रेडि जाना थाहैबाय नै ज'नो माबानो गाखोनो ओमफ्राय नैयाव माने पार बट 600 थाखा नोङो खानैबाबो खाथामबाबो माने इयाव नै बट मोनसेयाव माने साथाम गाखो जायो जों दा सानैबाबो माने जों 600 थाखा होनांसिगोन ओरैबायदि ओमफ्राय नैयाव आरो नै 1500 थाखा 5 मिनिट 10 जोन गाखो जागोन इयाव माने लोगो नांनासो मोजां जागोन आरो खिन्थु जों सानैजों इन्जय लागोन सानैजों गाखोगोन ओमफ्य आं दा टिकेटखौ लानानै थांनि आरो ओमफ्राय नै थरायनाया मालाय रेडि जाना दं बेखायनो नै ओरैबायदि मानसिनिफ्राय खानायसो बिलिरिबाय दं इयो ओमफ्राय नै गोजा नै माबानि नावनि इन्जिन माखा बटनि इन्जिन माखानि बा देन्जार जोंखादोंलै एनेखवा साफा जनानै नायबाय दं थरायनाया माने भिउखौबो बिराद मोजां नुहुरदों ओमफ्राय नै आं टिकेटखौ लानानै फैबाय नै गांनै दं इयाव थरना ओइ नै लाबबाय आं टिकेटआ टिकेट लाबबाय मानो गिनो एखौ गिनाङा मानो होनबाथाय जोंना सानैनि बट गंसेखा मिथिबाय बट गंसेयाव 600 थाखा नै सानैदो माने बट गंसेयाव साथाम गाखो जायो खिन्थु जों सानैदो 600 थाखा लाबाय आधा घन्टासो नेनांगोन होनदो बाइक रखम मिथिया नै मालाय बयद' इन्जय खालामगासिनो इयाव 10 जनसो नैयाव 10 जन गाखो जायो जों हारसिंआवसो नैयाव माने 10 जन गाखो जायो खिन्थु जोंना नैयावसो जागोन नै फिसासो जों खानैल' गाखोगोन ना इयाव जों खानैल' टिकेटआनो बट गंसेनि खानैल'खायो खानैनिल'खा 600 नोङो खाथाम गाखो जागोन खाथामाव बट गंसेयाव 600 ओमफ्राय दा नों खानैबाव 600 खानांगोन इखो मिथिबाय दा गाखोनानै इन्जय लानोसै मोजां भिउ नुदो आरो माने नै बरिया भिउ नुदो खैजा आरो फिदिङो नै खैजा आरो फिदिंनानै ओरै फार फैनानै खैजा आरो फैयो नै इसोरना मोनफैबायानो नै खैजा बिराद गोजान ओरै फिदिंना लाबोनानै नै खैजा फैयो आरो नै फाखोसेब्रा फाखोसेयावनो 600 थाखा मिथिबाय सोरना देन्जार स्पिडाव फैखायो नै बयद' स्पिडाव फैखायो देन्जार नै जोंबो बेफोरबायदि खानैल' गाखोगोन मिथिबाय नोंसोरनि बायदि एख' जायफ्रा दैयाव गोलैबाबो एख' जायो नोंहानि खर'आ गोदोआ इयाव मिथिबाय मानसियानो गोदोआ ओमफ्राय खर'आ सायाव थाबाय थागोन नोंना बेफोरबायदि खानैल' गाखोगोन आरो जों नोंसोरनि बायदि खानैल' नोंसोरनि बायदि मालाय बिसोर खानैल' गाखोदो जों खानैल' गाखोगोन नै मालाय गाखोलायबायानो नै इदि गाखोगोन नै थरना देन्जार ड्राइभाराबो खाथेजोबखादों हो आद्रा होलांखायो आरो ना हो नै होखायो बयद' स्पिड खारखायो आरो बा सिगांनियाव उथिखायो नामा हो बै गंसेया बे गंसेया फैलायबाय नै माने 5 मिनिट करै बट गंसेया मिथिबाय 5 मिनिट करै नै बाइकखौसो सलायनो मोननांगोन नै बाइकखौ थरना नै बाइकखौसो सलायनो मोननांगोन हो एसे जायो नोंसो गाखोना ओमफ्राय गोलैना थायो ओरै बेलथायलायोसो मिथिबाय हाथा नै बाइकखौसो मोननांगौमोन इखो खनसे सलायनो मोननायाव बिनांगौमोनलै बेसे लागोनबा सलायनो नाङा एखे नै इ गेदेर बा फाखोसे जाहाज गाखोनो खार'नै इमान मानसि फैयो थरायना नुबाय जों आरो नै बागासिनो मानसिफोरा आरो फैनायनि सायाव फैगासिनो जोंना आरो 15 नाम्बारनो
नै दासो एग्र' खनसे नाम्बार खनसे दासो आरो 11 नाम्बारनि मोनफैबाय इयो दा इफोर माखा नै इफोर माखा सब गाखोनो नेनाय गोजा इफोर माखा ओइ जा माखासे दंबावोसो 2,000 years later. आतामान नेनानै दासो गाखोनो मोनांसै लोगोफोर फाइनालि दासो इमान गोबाव नेनानै जोंनि ना मोनमारबाय बा गिदोबो इसोर भगबान आयु इखौ गाननांगोन ना थब थब मोनलायदों आंखौ मालाय जिबनाव गाखोफेराखै नावनो गाखोफेराखै आङो फार्स्ट टाइम आयौ नै बेलेगफोराबो गाखोनो रेडि जागासिनो दायो जोंखौबो रेडि खालामसिगोन इबो बड रखमानो मावग्लुंगासिनो ओमफ्राय जोंनिया अबे बुस्थुआ गाखोनो नागिरदोंमोन नों इसेनि उनाव इसे थांग्रोबाय इसेनि उनाव इ फैबानो जों मोनगोन हा थरायना गानहोबायानो नै थरना हाद्रा नुदों नोंसोर नुदों हो नों बेखौ ओमफ्राय नोंलाय मानो सुइटारखौ बख'ना लाख' मोजाङालै गोजाङा आंखौ थोर गोजांदोसो बारबो बारदो सर जिबनाव गुद गुद मोनलायलाङो केमेरा स्टेन्डखौबो लाखाबाय नै जोंबो गाखोनो कारने रेडि जाबाय आरो माने ओमफ्राय जोंना एबारनोमोन नाम्बारा ओमफ्राय इनि ड्राइभारा एसे बोरायराय ओमफ्राय एखासेनो एसे खाथुमजोबनानै खाथ्रा जानानै दं ड्राइभारा माने ड्राइभारखौ नायनानैसो गाखोगोन आरो जोङो बासिनानैसो गाखोखादो आरो आं मालाय गाखोनाया थब थब मोनजोब्बाय जोंनि नाम्बाराव बेलेगखौ गाखोनो होबाय ओमफ्राय दा जोङो नेक्स्ट टाइमाव गाखोसिनो मोनफैबाय नै जोंना देन्जार सलायखायो नै आत्रा बेलेगफोरा आरो गेजेरजों लाबोयो इ खिन्थु ओरै फार फारदो लाबोयो नै बया देन्जार होखायो इदोसो गाखोन जों नैयाव गाखोसिगोन सयसनि दामखौ दिखांनांगोन नै आरो बोरायराय देन्जार होखायो नै आत्रा बिरबो बेफोर सोलाबा जागोन इदा जोंनि इनो हम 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 थब थब मोनजोब्बाय आंनि राउन्ड खालामनि मोजां थब थब मोनजोब्बायलै गाङाथ' बा एख' नङा आइदै बिखाया जादो फरायनाय गाखोबायानो नै दे गाखो मोजां गाखो दे ओइ इखिजा जय नोङो इखिजा जाबाय दे हम ससमाय गान रो फैदो वाव Oh my god rukun Dejar yeay Nursan Berinom Atran saya मेगनदो बांसिन डेन्जार नुयो खिन्थु बा डेन्जारथार
लोगोफोर जों दहाय नैनिफ्राय नाहरबाय दंमोन नैनिफ्राय नाहरबाय दंमोन बेनिफ्राय नाहरनानै लुगैबाय दंमोन जोङो गाखोनो ओमफ्राय फाइनालि जों गाखोनो मोनमारबाय नामा बेलेग फिल मोनखायो खिन्थु गुसु गुसु वाव ओरै ओरै गिदिंसिगोन एबार ओरै गेजेरदों ओरै फार फार ससे गिदिङो माने लोगोफोर नैनिफ्राय फैदो बन ज' दोनजा ओमफ्राय आयो जादो सोलिगासिनो Wow! Nैनिफ्रायसो नाहरबाय दंमोन जों नैनिफ्राय नाहरबाय दंमोन आरो जोङो ओरै फार फार नुयो जों गाखोनाया इखैजा फार फार लाबोयो दा बेलेगा आरो ओरै गेजेरजों लानानै थाङो ओरैहाय गेजेरजों लानानै थाङो ओरैहाय दंना ससमाखौ गानाबाथाय मेगनाव माने गुसु गुसु जानो दैया बार बारनानै ओरै जाबाथाय बयखौ बारल'यो 5 minutनि जारनि 5 minutनि जारनि ओरैहाय दान्दो जानानै ओरै लासिगोन ओरैहाय Last time mau dancer lagi durir selain apa itu dancer lagi yau. Last time mau. अरे वो बाहर हाइक से क्या आवाज आ रहा है इसको दे दो अच्छा ही बैठी है डल थांनो गोसो जायाखै नामा थरना ए इनो याव आथिं आसि जागोन गाखांना फैनानै माने बिराद इन्टारेस्ट मोनो आरो बा खनसे गाखोना नायफै सोरबा जुदि गाखोआखैबाथाय नैफोर माखासे सब गाखोनायनि इन्तजाम दसेनि हिट मोनलायदो दसेनि 5 मिनिटनि इन्टारेस्ट मिथिबाय गाखोनो फै तामाम हिट जाखादों ओरै जायो माने नै जों गाखोनाया साब्रै गाखो जायो खोमा इयाव माने 6 जन साब्रै गाखोनाय नुबाय दङ साब्रै गाखोनाय नुदों जों बायदि गाखोनायाव साब्रै गाखोनायाव माने 600 साब्रै गाखोयो सानै गाखोयो नोंसोरनि बाथ्रा सासे गाखोयो खिन्थु सासे गाखोयो सानै गाखोबाथाय बांसिन इन्टारेस्ट खिन्थु 600 थाखाखौ नोङो गारि गंसेनि नामाव बट गंसेनि नामाव 600 थाखा खानांगोन हारसिं गाखोबाबो ओमफ्राय मेक्सिमाम साब्रै बेनो आरो गाखोनानै इन्टारेस्ट मोनदो एख' लस जायाखै 600 थाखाखौ दा जोङो आवगायलांनोसै लामा फारसे गुवाहाटीयालागै थांनांगोनथ' गुवाहाटीयाव थांनानै मा मावो थरनाया सोंथियो आरो ना मावगोन गुवाहाटीयाव थांना हा मा जायगोन बाजि हटेलाव थांबाय थांनोसै गारिया लागै मोनहैग्रोनोसै आरो बोरै मोननाय गाखोनानै हिट मोननाय ओमफ्राय दाना जों थांनो ओंखारलायबाय एबार डाइरेक्ट गुवाहाटी मोनहैनानै नायदो लोगोफोर बेफोर माखाखौथ' जों फैनायाव खोथिखाबायानो माबा लोगो मोनबोदोंमोन डाइरेक्ट गुवाहाटीयाव लाखिखानोसै आरो नामा थोरना डाइरेक्ट गुवाहाटी ओइ माइसि दावराव
Rendi neso. Rendi naman. Milik pakaya begini pakaya ba. Mandi pare. Mana belegnya sungnya buah saya. Esung nabi disay kema belegau. Saktor lesan besaplang bak. Tare gua tuh laki kan sih pasti telau. Ya kok tak laki le kok gila. Biar dia yang ngang nu sang lu juga. Oh, sampai jumpa.